खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोनसे टपिकनि सायाव सावरायनो सानलायबाय दा बे जाहैबाय बीटीसी जब रिजाल्ट VCDC आरो फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि रिजाल्ट फोसावबाय मैयायो दा बे रिजाल्टखौ लानानै गोबां दिनै दावराव दावसि जादों दा बेनि सोमोन्दै जोङो फुल डिटेल्सआव सावरायगोन लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायाबा बुजि मोननाय नङा दा जोङो जोबजासिम भिडिअखौ नायलांनो थाखाय खावलायबाय नङाब्ला बेयाव क्लियार जानाय नङा दा बीटीसीनि VCDC आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जा जब दा बेनि रिजाल्ट होनाय दा बैखौ लानानै गोबां केन्डिडेट्सफोरा एबा गोबां मानसिया सुबुंफोरा दा बेखौ लानानै गोबां पस्ट खालामनाय नुनो मोन्दों दा बेखौ नेगेटिभ साइडनिबो पजिटिभ साइडनिबो गोबां पस्टफोर होनाय नुदों दा बेनि सायाव जोङो सावरायनो दा बेयो लिगेल ना इलिगेल रिजाल्ट जादों दा बेनि सोमोन्दै गोबां माने पस्ट होदों बेबो थाहैबाय टपिक्सआ रिजाल्टनि दावराव आरो गोजोननाय गैया रिजाल्टखौ लानानै दावराव जादों लोगोसे गोजोननाय गैया दा बेनि सायावबो गोबां पस्ट होनाय नुनो मोन्दों स्ट्रं पस्ट अन VCDC एन्ड फरेस्ट रिजाल्ट दा बे फरेस्टनि रिजाल्ट एबा VCDCखौ लानानै स्ट्रं मोनसे पस्ट होनाय नुदों कारापसन फ्रि अर नट दा कारापसना फ्रि नंगौना नङा दा बैफोरखौ लानानैबो गोबां सुबुङानो गोबां माने पस्ट होदों दा बेफोरखौ जोङो माने गासै खायसे माने स्ट्रं मोनसे पस्टखौ आं कालेक्ट खालामदों बेखौ जोङो फारियै नायलांनि एबा बिसोरनि कमेन्ट्सआव एबा पस्टआव मा लिरदों जों बेखौ नायनि अब्ला गिबियाव जोङो मोनसे स्टेटासखौ कालेक्ट खालामग्रोदों परिबर्तन सरकार केलेंकारि सरकार दा बे पस्टखौबो जों मोननाय जादों फेसबुकनि मोनसे पस्ट मालाय 8L 10L गारना दिनै मोनबाय दा बे खोथाखौबो जों पस्ट नुनो मोन्दों फेसबुकआव दा बेयाव आरो नुबावदों बीटीसीनि जबआ फाइनाल रिजाल्टनि डिटेल्स मार्कखौ मानो देखायनो हाया कुइसन मार्क होदों एडमिट कार्डखौनो स्पेलिं मिस्टेक्स खालामो बुंनो राव गैला कल लेटारखौ भुल खालामो सोरखौ फोथायनो दे बुं दा बेफोरबायदि पस्टखौबो जों नुनो मोन्दों बीटीसी गभर्नमेन्ट जब वेयर इज ट्रेन्सपेरेन्सि दा बेबायदि पस्टखौबो नुनो मोन्दों ट्रेक्टराव भट होनाय माने बीटीसीखौ फोजोबनानै लानाय बेखौ हले सिन्था खालामखा रायजोफोर बेनिखायनो नांगौला भट टु आरो बीटीसीखौ बासाय दा बे पस्टखौबो जों नुनो मोननाय जादों पियर फामि बिबार बारहोनांगौ बीटीसीआव दा बेफोरबायदि पस्टखौबो नुनो मोननाय जादों जायफोरहा रिजाल्टखौ लाना सन्देह जादों RTI खालाम थाबैनो दा बेफोरबायदि पस्टखौबो होनाय नुनो मोन्दों नाथाय दिनैनि रिजाल्ट फोसावनाया मेक्सिमाम डिजार्भिं केन्डिडेटआ सिलेक्सन जायासै सार जेरैबायदि ट्रेन्सपारेन्सि जानांगौमोन नुनो मोनासै गोजोन्थों दा बेफोरबायदि पस्टखौबो नुनो मोननाय जादों माथो काटअफआनो 6 to 7 लाख नो दा बेफोरबायदि पस्टखौबो नुनो मोन्दों बीटीसीनि साख्रि एक्सपेक्ट खालामनायानो फाबसो जाबाय दा बेयाव खायसे बाथ्राखौ लिरदों बिदि मार्क मोनना मा जाखो डिसक्वालिफाइसो जाबाय होनबा आनएक्सपेक्टेड दा बेयाव बायदिसिना पस्टखौ नुनो मोननाय जादों मानि केन नट बाय हेपिनेस होनग्राफ्रा बहा दं जाखो हनै मालाय साख्रि बायना हेपिनेस जागासिनो दं दा बे खोथाखौबो पस्टखौ जों नुनो मोननाय जादों जाखिनि कमेन्ट्स एबा पस्टफोरखौ जोङो कालेक्ट खालामबाय दा बै पस्टनिफ्राय जों बुजिनो हायो दा बैफोर खोथाफोरा जाहैबाय मोनसे बेसलेस वर्ड्स मानो होनना बुङोब्ला दा बैफोर खोथाखौ जोङो जेबो फोरमान गैया दा बैफोरनि मोनसे फोरमानखौ जों रोखायै होनो हायाखै मानो होनना बुङोब्ला एकर्डिं टु ल दा बैफोर खालि नोंनि पस्ट होनाय नाथाय बिनि मोनसे प्रुफ दा बेनि फोरमानखौ रोखायै जुदि होनो हायाब्ला दा बैफोरखौ जोङो गनायनो गोब्राब जायो मानो होननानै बुङोब्ला दा खुगाजों बुंनाय एबा मोनसे नों पस्ट होनाय दा बियो मोनफ्रोमबो बाथ्राया सैथो जाया मानो होननानै बुङोब्ला जेब्लासिम नोङो बैनि फोरमान होनो हाया दा बेखौ एकर्डिं टु ल'नि गेजेरजों जुदि नोङो दा बेयाव प्रुफ होनो हाया एबा नोङो बेयाव फोरमानखौ होनो हाया अब्ला नोङो बेखौ दा माने बयबो बेखौ मा सैथो होननानै साना ट्रु होननानै साना दा बेखौ बयबो ओरैनो साजों सा बुंनाय दा बेफोरबायदि साननानै थायो नाथाय बेयाव बुंदों गोबाङा बुंदों RTI होनानै बेखौ माने नायनांगौ रिजाल्टखौ दा बेनि सोमोन्दै नायदों नङाब्ला बेयो बेफोरबायदि पस्ट होनाया मिनिंलेस दा बेखौ जुदि रोखायै क्लियारलि माने फोरमान होनो हाया अब्लासिम बियो माने सैथो नङा ओरैनो माने बुंलाबायनाय दा बेफोरबायदियावनो थाबाय थागोन दायो जों बुजिनो हाबाय दा बैफोराव जोङो गोबां केन्डिडेट्स एबा गोबां जोंनि बीटीसीनि एबा बायजोनि गासै माने सुबुंफोरानो सानबाय दिनै बीटीसीआव माने कारापसन जादों दा बैफोरबायदिनि मोनसे फोरमान मोनागौ माने दिनैसिम जोङो बुंनो हाया दा बियो रोखा होननानै जोङो बुंनो हाया दा बेखौ सोरबा सासे फोरमान प्रुफखौ होथारनांगोन अब्लासो माने गासैबो बेखौ रोखा होननानै क्लियार मानेबा जों सैथो होननानै साननानै लानो हायो अके गाइस नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट्स खालामनो दाबाव आंबो मोनफ्रोमबो माने कमेन्ट्सनि रिप्लाइ होनो नाजागोन गोजोन्थों